खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ सिडलीनि उफ्रा बिसायख'थि फोसावदिंनाया मैखोम राजखान्थि दोलोफोरनिफ्राय गोख्रों रेलि खालामनायजों जोबबाय। सिडली उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाया समबार 11 नबेम्बर 2024 खालि गोजोनै जोबदोंमोन, जेराव खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलो मोन्नैबो दोलोआ बिसायख'थिनि सिगां भटारफोरखौ गोसो बोहोनो नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। फोसावदिंनायनि जोबथा सानाव बियाबनि गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि रेलि खुंफुंनाय जादोंमोन, जेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफोरा गावसोरनि देरहानायनि खाबुखौ दिन्थिदों। बेरेखा दोलो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF)नि बिजाथि सुध्द बसुमतारीआ धलमारा, नादानगुरि, लटागुरि, जरेगुरि, खुरसाखाथि आरो चम्पानगर बायदि ओनसोलफोराव गोबां बिसायख'थि मेलफोराव बिबुंथि लाखियो। बे रेलिफोरनि समाव बसुमतारीआ जौगानाय आरो समान मोनथायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन आरो भटारफोरखौ जौगालु इयुननि थाखाय BPF खौ सायख'नो खावलायदों। बिथाङा ओनसोलनि जौगानायनि थाखाय पार्टीनि रादायखौ दिन्थिनानै मददनि थाखाय खावलायो। बेराफारसेथिं NDA जों मदद होजानाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) नि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गासै बियाबाव गोख्रोङै फोसावदिंदों। मन्त्रि UG ब्रह्म, अशोक सिंघाल आरो BTR CM प्रमद बर'जों लोगोसे दोलोनि गोबां गिदिर दैदेनगिरिफोरजों लोगोसे ब्रह्मआ ओनसोलाव मोजां सोलायनाय लाबोनो थाखाय गावखौनो साबसिन बिजाथि महरै दिन्थिफुङो। गावसोरनि गुबुन गुबुन राजखान्थियारि सानथौनि गेजेरावबो बसुमतारी आरो ब्रह्म सानैबो 13 नबेम्बरनि बिसायख'थियाव देरहानायखौ फोथायनाय फोरमायदोंमोन, जेराव मोनफ्रोमबो दोलोआ ओनसोलारि भटारफोरनिफ्राय गोख्रों मदद दं होनना दाबि खालामदों। बे सानै गाहाय बादायगिरिफोरनि अनगायैबो कंग्रेसनि बिजाथि सन्जीब औवारीआबो सिडली मासिनि थाखाय बादायलायगासिनो दं, जाय बियाबाव बादायलायनायखौ बांहोदों। बबेखानि औवारीआ खुंथायाव थानाय आरो बेरेखा दोलो मोन्नैनिफ्रायबो सोंखारिजानायजों मोगा-मोगि जानांदों, जायफोरा ओनसोलनि मोगा-मोगि जानांनाय गाहाय जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांनि गोहोनि सायाव सोंथि दैखांदों। चिरांनि जतिन बरानि जिल्ला बेंगिरिया रोखा खालामो दि उफ्रा बिसायख'थिनि गासैबो थाग-थियारि जाबाय। गासै 273 भट सोग्रा मिरुफोर गायसननाय जादों, जेराव 33 स्टेशनफोरखौ बेफोरनि सांग्रांथिनि थाखाय गोनांथार महरै सिनायथि होनाय जादों। बे बियाबाव गासै आरजाथाव भट होग्राफोरनि अनजिमाया सा 2,17,183, जेराव सा 17,894 हौवा भट होग्रा आरो सा 19,283 आइजो भट होग्रा आरो सा 4 थामथि आथोननि भट होग्राफोर दं। बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय सा 1,224 भट मावख'गिरिफोरनि मोनसे हानजा थिसननाय जादों आरो जायखिजाया गाज्रि जाथायखौ होबथानो थाखाय गोख्रों रैखाथि राहा लानाय जादों। बिबानगिरिफोरा मोनसे गोजोन आरो रोखा बिसायख'थि बिखान्थिनि थाखाय मिजिंथिदों। नैथि खौराङाव दङ BPF आरो UPPLआ भटारफोरखौ सिन्डिकेटआव दोननानै राजखान्थि खालामगासिनो, बुंदों जाकिर हुसेन सिकदारआ। 31 नं सिडली बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनायनि जोबथा सानाव रायजो कंग्रेसनि लेङाइ आफादगिरि आरो सिडली बिधानसभा बियाबनि जोथोन लाग्रा MLA जाकिर हुसेन सिकदारआ काजलगावनि चिरां जिल्ला प्रेस क्लाबआव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। 31 नं सिडली बिधानसभा बियाबाव 2 जिथाइनि उनाव माहारियारि कंग्रेस दोलोनिफ्राय सन्जीब औवारीखौ मोनसे खौरां मेलाव बिजाथि महरै फसंनाय जादों। बिथाङा 13 नबेम्बराव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनि बिजाथि सन्जीब औवारीनो भट होनो थाखाय भट होनो खावलायदों। मोनसे खौरां मेलनि गेजेरजों MLA जाकिर हुसेन सिकदारआ बुङो दि BTR ओनसोलाव BPF आरो UPPL दोलोफोरा एसेबां गोबाव सम भटारफोरखौ सिन्डिकेटआव दोननानै राजखान्थि गेलेगासिनो दं। BPFनि हाग्रामा महिलारी आरो UPPL दोलोनि प्रमद बर'आ गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ BTR ओनसोलाव दोलोनि हाबाफारि मावफुंनायनिफ्राय होबथानो थाखाय जयै खामानि मावगासिनो दं। कंग्रेस दोलोआ खामानि मावनायनि सानस्रिजों खामानि मावगोन जाहाथे BTR भट होग्राफोरा गावसोरनि उदां महराव भट होनायनि मोन्थाइखौ बाहायनो हायो। कंग्रेस दोलोआ BTR ओनसोलनि सुबुंफोरनि बायदि रोखोमनि दुखु खस्थ'फोरखौ बोखारनो थाखाय खामानि मावनो खोथा होदों।
कंग्रेस दोलोआ हादोरनि सुबुंखान्थि खान्थिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानि मावगोन। आसामनि सुबुंफोरा आसामनिफ्राय बिजेपि दोलोनो होनो थिरांथा लाबाय आरो 2026 मायथाइयाव बिजेपि दोलोनि हेंथायै भट होनानै कंग्रेस दोलोनि सोरखार दागोन। बै खौरांखौ मोननानै आसामनि थागिबिफोरा सिडली बियाबनि सुबुंफोरखौ खावलायदों। बिजेपिआ सिडली बियाबाव मोननै राजखान्थि दोलोजों बिसायख'थि गेलेगासिनो दं। बिथांमोनहा UPPL दोलोखौ थोंजोङै लोगोआव लाना थांबाय आरो थोंजोङै BPF हानजाजों खामानि मावगासिनो दं। MLA जाकिर हुसेन सिकदाराबो BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारीखौ थांखिनानै बुंदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामआ मैया 11 नबेम्बराव निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दोखौ फोसावबाय। आसाम सरकारनि निजुत मयना बिथांखिनि नैथि खोन्दोखौ 11 नबेम्बराव फोसावनाय जागोन होनना आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गावनि एक्स हेन्डेलआव फोसावदोंमोन। गिबि मन्थ्रिया हिन्जावसाफोरनि गाहामनि थाखाय रायजोनि रादायखौ गोख्रोङै बुंदों आरो 1.6 लाखनिबो बांसिन हिन्जावसा फरायसाफोरनो 18.39 कौटि रां दैथायहरनाय जागोन होनना फोरमायदों। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानो आरो गोजौ सोलोंथाइखौ थुलुंगा होनाय हाबाफारिखौ बाख्नायनानै हिमन्त बिश्व शर्माया गावनि एक्स हेन्डेलआव लिरदों, जोंनि फिसाजोफोरनि गाहामनि थाखाय बावसोमनाय। दिनै जोंनि हिन्जावसाफोरा निजुत मयना आसनिनि नैथि किस्तिखौ मोनगोन, जाय उन्दै बैसोनि हाबा होबथानो आरो गोजौ सोलोंथाइखौ थुलुंगा होनायनि मोनसे हाबाफारि। 1,60,000 नि बांसिन हिन्जावसा फरायसाफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै 18.39 कौटि रां दैथायहरनाय जागोन। बे बिथांखिनि नैथि खोन्दोआ सा 1,64,683 हिन्जावसा फरायसाफोरखौ सुफुंगोन, जेराव 18.39 कौटि रां राननाय जागोन। बे बिथांखिखौ गिबि मन्थ्रि हिमन्तआ जागायदों, जाय थाखो 11 निफ्राय लानानै पस्ट ग्रेजुएशनसिम गासैबो आइजो फरायसाफोरनो दानारि स्टाइपेन्ड फोसावदों। बे बिथांखि निजुत मयनाखौ केबिनेटआ गनायथि होदोंमोन आरो बेनि थाखाय 1,500 कौटि रांनि बाजेट थि खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम उफ्रा बिसायख'थिनि हिंसा, सानै पुलिस अफिसारखौ सोलायदों। मावख'आरि सुलुङा समबाराव फोरमायदों दि बिसायख'थि आय'गआ जिल्लानि सामागुरि बिधान सभा बियाब ओनसोलाव हिंसायारि जाथायनि उनाव आसामनि नगाव जिल्लायाव सानै पुलिस मावख'गिरिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो बिथोन होदों, जेराव बे सप्तायाव उफ्रा बिसायख'थि जानो गोनां। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला नगावनि उफ्रा पुलिस सामलायगिरि पार्थप्रतिम शइकिया आरो कलियाबर महकुमा पुलिस मावख'गिरि रुपज्योति दत्तखौ जिल्लानिफ्राय बायजोआव लांनाय जादों। बिथांमोनहा बुंबावदों दि जयन्त बरुवा आरो श्यामन्त शर्माखौ गोख्रै गोहोम गोग्लैनानै फारियै गोदान ASP आरो SDPO मुं होनाय जादों। बे समावनो बिजेपिआ धुब्री MP रकिबुल हुसेनखौ सामागुरियाव फोसावदिंनायनिफ्राय होबथानो दाबि खालामनानै बिसायख'थि आय'गनो लाइजाम लिरहरदों। फारसेथिं खुंथायाव थानाय दोलोआ कंग्रेस दैदेनगिरिनि बेरेखायै पुलिस गसर थिसननायबो जादों। बाथि खौराङाव दङ आसामाव गोबां लामा जाब्रबथायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा, 2 जोखोम। आसामनि देरगावआव नेघेरिटिं सारियालियाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जानायनि खौरां मोननाय जादों, जेराव गंसे बलेर' पिकआप गारिआ सासे गथ'खौ 10 मिटारसो गोजानसिम सौग्रावदोंमोन आरो बोनानै लाङो। बे जाथाया रेबथुमनाय नम्बर AS04CC 0498 गोनां गारिजों लोब्बा थानाय जादों। गथ'आ गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय GMCHआव थिसननाय जादों। आसामनि काछारनि रानी घाटआव मोनसे गिख्रंथाव लामा सौग्रावलायनाय जादों, जेराव गंसे बलेर' पिकआप ट्राक आरो गंसे दावबायारि अट'आ सौग्रावदोंमोन। जाब्रबथाया नखरनि 4 सोद्रोमाफोर जाकिर हुसेन, रेजिया बेगम, दिलबार हुसेन आरो रेहाना बेगमनि जिउ लादोंमोन। बे गिख्रंथाव जाथायाव बिमा-बिफा आरो 2 गथ'फोरा जिउ गोमानांदों। सासे सुबुङा गोब्राब थासारियाव दं आरो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। जाब्रबथायनि उनाव रागा जोंखांनाय जायगानि सुबुंफोरा सिलचर कलेन फोनांजाबनाय लामायाव होबथादोंमोन। आसामनि पाठशालायाव गोदानै लुजानाय फ्लाइअभारआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बजालिनि बगरिटलिया गावनि देबाशिष लहकर मुंनि सासे फरायसाखौ साखा खबब्रै गारिआ गाग्लोबनानै बुथारो। जेब्ला बे जाथाया जादोंमोन अब्ला फरायसाया गावनि साइकेलजों टिउसन होनो थांगासिनो दंमोन। आरोबाव मोनसे लामा जाब्रबथाया आसामनि धकुखानायाव जादोंमोन, जेराव सासे मावसाया ट्रेक्टरजों नांजाबनाय मिक्सार मेसिननिफ्राय गोग्लैदोंमोन। मदन दले मुंनि मावसाया देहा फाहामसालियाव जिउ गोमायो।
बे दुखुनांथाव जाथाया ढकुवाखाना घुनासुथि लामानि खोलाखाथायाव जादोंमोन। मावदांसानो नांगौ रोखोमनि फाहामथाय होयिनि थाखाय ढकुवाखाना सिभिल देहा फाहामसालिनि बेरेखायै गोब्राब अजद होनाय जादों। बे समावनो आसामनि गवालपारा जिल्लायाव थानाय कृष्णायाव सासे फरायसाखौ फरायसालिसिम लांनाय गंसे इ-रिक्साया कन्ट्रल खोमायो आरो समबाराव जाब्रबथायाव गोग्लैयो। थैनाय सुबुंनि मुंखौ आयुष भट्टाचार्य होनना मिथिनाय जादों, जाय दुखु गोनाङै जाब्रबथायाव जिउ खोमानांदोंमोन। थाबैनो कृष्णाय देहा फाहामसालियाव लांनायनि उनावबो बिथांखौ थैबाय होनना फोसावनाय जादोंमोन। बे जाथाया ओनसोलाव जेंनाखौ बांहोदों। जायगानि थागिरिफोरा हायुंआरि राजालामा 17 खौ होबथादोंमोन आरो हायुंआरि राजालामाफोराव इ-रिक्सा सालायनायखौ होबथानो दाबि खालामदों। द'थि खौराङाव दङ मणिपुर जिरिबामआव एनकाउन्टाराव सा 11 हाथियार गोनां उदखारिफोरखौ गावथारदों। मणिपुरनि जिरिबाम जिल्लायाव समबारखालि सन्देह गोनां उदखारिफोर आरो सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स (सिआरपिएफ)नि गेजेराव मोगा-मोगि जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला बे मोगा-मोगियाव गोबां उदखारिफोरा बुथारजादों। बे समावनो बे दाङाबाजियाव माखासे सिआरपिएफ जवानफोराबो जोखोम जायो। गिबि रिपर्टफोरा फोरमायो दि मोगा-मोगियाव सा 11 उदखारिफोरा गावथारजादों। उदखारिफोर आरो रैखाथि मावथिफोरनि गेजेराव गोबां गावलायलायनाय जादोंमोन। बेयो बै समाव जादोंमोन जेब्ला हाथियार गोनां उदखारिफोरा रायजोनि जिरिबाम जिल्लायाव बर' बेख्रा महकुमायाव गोबां गलाफोरखौ सावना होदोंमोन। मावख'आरिफोरनि फोरमायथिनाय बायदिब्ला उदखारिफोरा बेलासिनि 2:30 रिंगासोआव बर' बेख्रा पुलिस थानानि फारसे गोबां राउन्ड गुलि गावदोंमोन आरो जखुरा र'ड खरंनि फारसे आवगायलांदोंमोन। जाय जायगायाव जाथाया जादोंमोन बेयो बर' बेख्रा पुलिस थानानि साखाथियाव दं, जेराव मोनसे रैखाथि बादाबो दं। जुनआव हिंसायारि जाथाय जानायनि उननिफ्रायनो बर' बेख्रा महकुमाया जिल्लानि बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि गेजेराव मोनसे। सियालनि हिंसा आरो अर सावनायनि गोबां जाथायफोर आरो दासिम खौरां मोन्नाय जादों। थांनाय सप्तायाव जैरनहामार गामियाव हाथियार गोनां दुथांफोरा गाग्लोबनायाव सासे 31 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ गोमादोंमोन। जाथायनि उनाव जिल्लायाव दावराव-दावसि सोमजिदोंमोन। स्निथि खौराङाव दङ कानुबारियाव जथाय अपारेसनाव सानै आलफा आइ अभारग्राउन्ड मावथिफोरखौ हमदों। रैखाथि गोहोआ समबार 11 नबेम्बर खालि कानुबारिनि सरासनस्रा ओनसोलाव उदखारि बेरेखा अपारेसननि समाव आलफानि सानै सन्देह गोनां अभारग्राउन्ड मावथिफोरखौ खादोंमोन। चराइदेव जिल्लानि थागिरि 25 बोसोर बैसोनि हेमन्त महन आरो 27 बोसोर बैसोनि राजु दे मुंनि सन्देह गोनांफोरखौ आसाम पुलिस मिलिटारि इन्टेलिजेन्स आरो 24 आसाम राइफल्सनि जथाय अपारेसनाव हमनाय जादों। नायबिजिरनाया तिरु गामिनि वांगफेनजों बिसोरनि सोमोन्दोखौ दिन्थियो, जायखौ रानापिय मुङैबो मिथिनाय जायो, जाय बुंनाय बायदिब्ला थोंजोङै आलफा आइनि एसएस ब्रिगेडियार गणेश लहननि सिङाव खामानि मावो। इन्टेलिजेन्स फुंखाफोरा सुबुरुन होयो दि बे हानजाया 28 नबेम्बराव आलफा आइनि हेंथा सान आरो जानुवारि 2025 मायथाइयाव सुबुंखान्थि सान फालिथायनि समाव गाग्लोबनायनि सानथांखि खालामगासिनो दंमोन। 8थि खौराङाव दङ फोसावदिंनायनि जोबथा मिनिटआव कंग्रेसनि बेरेखायै हाग्रामा महिलारीनि बेरफ्रुसार अजद। सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनायनि जोबथा सानाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी मोनबावनाय जायो। बिपिएफनि गाहाया बुंदोंमोन दि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि फसंनाय कंग्रेस दोलोआ फानजाबाय। आं खोनादों दि कंग्रेस दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनिफ्राय रां लागासिनो दं होनना बिथाङा दाबि खालामो। आं खोनादों दि सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव कंग्रेसनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोनि भट दाननो थाखाय रां लागासिनो दं। कंग्रेस दोलोआ जोंनि भटखौ खमायनो थाखाय बेबादि खालामदों। बे उफ्रा बिसायख'थियाव प्रमद बर'आ पुलिस खुंथायखौ बाहायाब्ला सिडली बिधान सभा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि सुध्द बसुमतारीनि देरहानाया रोखा होनना हाग्रामा महिलारीआ बुंथिदों। थांनाय लक सभा बिसायख'थिनि समावबो इउपिपिएल दोलोआ खुंथायजों दावराव-दावसि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव जों बिपिएफ दोलोखौ खोमानो गोनां जादों। मैया बिथाङा सिडलीनि माइनरिटि सुबुं अनजिमा थानाय ओनसोल मजाबारीनि सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जोबथा फोसावदिं मेल खुंनानै बिपिएफनि बिजाथि सुध्द बसुमतारीखौ गोबां अनजिमायाव भट होनानै देरहासार खालामनो खावलायो। 9थि खौराङाव दङ सिडलीआव प्रमद बर' आरो अशोक सिंघालनि खौरां मेल।
सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनायनि जोबथा समाव सिडलीनि खासिक'त्रायाव थानाय बिसायख'थि सामलायगिरि आफाद मावख'आव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि आरो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' आरो केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। मैयानि खौरां मेलनि जागायजेननायाव बर'आ सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनो फैनाय NDA गोरोबथानि गिबि मन्थ्रि मिरु मन्थ्रिजों लोगोसे गुबुन गुबुन मन्थ्रि आरो MLAफोरखौ साबायखर बावो। बेनि उनाव BPF दोलो आरो हाग्रामा महिलारीनि 17 बोसोर खुंथायनि समाव बिटिआर ओनसोलाव खालि बुथारनायनि आबहावा हिंसा सोमजिदोंमोन, नाथाय 2020 मायथाइयाव बिटिआरआव UPPL दोलोआ सरकार दानायनि उनाव बिटिआरआव गोजोननि आबहावा फैफिनबाय होनना बुंथियो प्रमद बर'आ। दा बिटिआरआ रायजो राजाफोर आरो गिनायनि गेजेराव सानखौ बारहोनो गोनां गैया। सुबुंफोरा आथिखालाव उदां मेलेमजों गावसोरनि फालांगिखौ मावगासिनो दं आरो फरायसाफोराबो सोलोंथाइ लाना गावसोरनि जिउखौ दानायनि आबहावा मोननो हादों। UPPL दोलोनि 4 बोसोर खुंथायनि समाव बिटिआरनि जौगानाया दाबि खालामो दि बेयो भारत उदांस्रिनि 77 बोसोरावबो जायाखैमोन। हाग्रामा महिलारीनि बिबुंथिनि फिननायाव दि BPF दोलो आरो हाग्रामा महिलारीखौ गिनानै सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव प्रमद बर'आ रायजोनि दैदेनगिरि मन्थ्रिफोरखौ लाबोनो गोनां जादों होनना बुंनायनि फिननायाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बुङो दि BPF दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारीनि जेननाया रोखा। जों दा गोबां बोसोर BTC ओनसोलाव बिसायख'थि जानायखौ नुनो मोनगासिनो दं। BPFनि समाव जेब्ला बिसायख'थिनि बाथ्रा फैयोमोन अब्ला सुबुंफोरा गिनानै थरथिंबाय थायोमोन मानोना बिसायख'थिया मोनसे महामारिमोन। सुबुंफोरनि अबथिरायै थैनाय बायदि आबहावामोन, नाथाय दा बै आबहावाया गैलिया। जायनि थाखाय आं हमदांनो हायो दि उफ्रा बिसायख'थिया दासिमबो उफ्रा बिसायख'थि दंब्लाबो भट होग्राफोरनि अनजिमाया जोबोद मोजां जागोन। सिडली बियाबनि जथाय हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बेसेबां भटनि फारागथियाव देरहादों होनना खौरां बिजोंनि सोंनायनि फिननायाव बर'आ बुङो, बिसायख'थि फोसावदिंनायाव जों नुनाय आबहावानिफ्राय बेखौ हमदांनो हायो दि जोंनि लोगो हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ खमब्लाबो 60,000 भटनि फारागथियाव देरहागोन। हाग्रामा महिलारीनि बे बिबुंथिनि फिननाय होनानै दि गोरोबथानि बेरेखायै 100 सुबुं रौनिया हान्जा महरै बिथाङा हारसिङैनो दं, बर'आ बुङो दि जुदि बिथाङा सुबुंखान्थियारि हादोराव गावखौनो सासे सुबुं रौनिया हान्जा बुङो, अब्ला बिथाङा सुबुंखान्थिनि रावखौ बुजिया। जोंनि हादोरनि संबिजिरा भारतखौ मोनसे सुबुंखान्थियारि हादोर महरै गनायथि होयो आरो भारतआ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन सुबुंखान्थियारि हादोर होनना गनायथि होजानाय। बे हादोराव बिसायख'थिया मोनसे गिदिर रंजानाय। सुबुंखान्थिनि फोरबोनि गेजेरजों हादोरनि सोरखारखौ दानाय जायो। नाथाय हाग्रामा महिलारीनि समाव बे BTCआव बे बारहावाया गैयामोन। मानोना बिथांहा बबेबा राजखान्थि दोलोजों गोरोबथा दंमोनब्लाबो बिथाङा लोगोआरि दोलोखौ गुबुन राजखान्थि दोलोफोरनि अनगा सुबुंखान्थिजों राजखान्थि खालामनायनि मोनथाय होआखैमोन। नाथाय जोंनि सरकारनि समाव आबहावाया सोलायबाय। गासैबो राजखान्थि दोलोफोरा सुबुंखान्थिनि फोरबोआव खुलायै बाहागो लानो खाबु मोनबाय। बिसोरो गेवलां मेलेमजों बिजाथि होनानै बिसायख'थिनि फोसावदिंगासिनो दं। सुबुंखान्थिनि बेफोर बाथ्राखौ मिथिनो थाखाय हाग्रामा महिलारीया LP स्कुलाव फिन मुं थिसनफिननांगोन, अब्लासो बियो मोनथिगोन सुबुंखान्थिया मा आरो सुबुंखान्थिनि बेसेना मा। गुबुन फारसेथिं केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ बुंदोंमोन दि जों बिटिआरआव गोजोन गायसननो हादों, जाय मोनसे समाव थांनाय 4 बोसोराव हिंसाजों जुजिनांदोंमोन। जों हानजायारि दाङाबाजि, लांखारनाय, रां दाबिनाय आरो हिंसानि आबहावानिफ्राय ओंखारबोनानै गोजोन आरो दावगानायनि फारसे दावगालांगासिनो दं। बेनिखायनो गोजोन आरो दावगानायनि मोजांनि थाखाय केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघालआ भट होगिरिफोरखौ सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव गोबां भटनि फारागथियाव देरहानो थाखाय खावलायदों।